दा बावैसो मेडियायाव जोंनि बिपिएफनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि सम्पर्के माखासे नेगेटिभ प्रजेक्ट खालामनाय, डिसकास खालामनाय, बेखौ जों नुबाय थादों। बेखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम फंनैसो मा जामारदों बेखौ आं फोरमायनो लुबैदों। बिपिएफआ माब्लाबाबो खुनु धोरोमारि, जाथि एबा भाषा भाषिनि एगेन्स्ट नङा। बिपिएफआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 15 बोसोर बिटिसि सालायबोदों आरो बे 15 बोसोराव बिथाङा गासैबो धोरोमारि मानसिफोरखौ लानानै, गासैबो जाथि गस्थिखौ लानानैनो मोजाङै बिटिसिआव जौगानाय खामानिखौ मावबोदों। बिपिएफनि गोबांथार दैदेनगिरिफ्रा खृष्टान समाजनि। रिहन दैमारि बिथाङा खृष्टान, केबिनेट मन्त्रिमोन। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो खृष्टान, केबिनेट मन्त्रि बानायबोदोंमोन बिथांखौबो। इमानुवेल मुसाहारि बिथाङाबो खृष्टान, बिपिएफनि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन। माजेन नार्जारि बिथाङाबो खृष्टान, बिपिएफनि एमएलए मोन। रेवरिया नार्जिनारि बिथाङाबो खृष्टान, बिथाङाबो बिपिएफनिफ्रायनो इएम मोन आरो बिटिसिनि स्पिकारमोन। जेम्स बसुमतारी बिथाङाबो खृष्टान, बिथाङाबो बिटिसिनि बिपिएफनिफ्राय इएम मोन। बेबायदिनो गोबांथार खृष्टान मानसिफ्रा जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिमोन। दा दिनैनि परिस्थितियाव मानाव गेदेर जोंनि आफादगिरि बिथाङा बिटिसिआव इउपिपिएलनि जि गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टआ सारा बिटिसिआव जौगानायनि खामानि मावनो हायाखिसै। मोनफ्रोमबो जाथि गस्थिया दिनै गोसोआव जोबोद दुखु मोनदों, निरास्था जादों जे 2 बोसोर जानो थांगासिनो दङ बे सरकारा, नाथाय बिटिसिआव मोनसेबो जौगालु खामानि नुनो मोनाखिसै। बेखायनो बिपिएफनिफ्राय आरो स्पेसियेलि जोंनि आफादगिरि बिथाङा बे सरकारखौ सोलायनानै बोरैबा बिपिएफ दैदेननाय सरकार दानो हागोन नामा, बेखौ जोंनि दोलोनिफ्राय सेस्था खालामबाय थानाय जादों आरो बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों। बिपिएफजों आरो बिजेपिजों आगोलाव जोङो 5 बोसोर एलायन्स गभर्नमेन्ट दादों आरो बेखायनो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों जोंहा मोजां सम्पर्क दङ। दा मानसिफ्रा बुंसोलायदों जे हाग्रामा महिलारिया आरएसएसनि दैदेनगिरिखौ थांनानै बे रोखोम रायज्लायहैनो नाङामोन। बेयो गोदान खोथा नङा। दिनै सारा देशआव बिजेपिया सरकार दादों, आसामावबो बिजेपियानो सरकार दादों आरो बिटिसिआवबो बिजेपिया इउपिपिएलजों सरकार दानानै दङ। इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहा सरकारखौ सालायनायनि बेलायाव जेब्लाबो बर' दैदेनगिरि प्रमद बर'निफ्राय आराम्भ खालामनानै बयबो बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों अखा नायब्लानो रायलायो आरो आरएसएसनि दैदेनगिरिफोरखौबो लोगो मोनफ्लायबाय थायो। दा जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आरएसएसनि दैदेनगिरिखौ लोगो हमहैनाया बियो गिदिर खोथा नङा, बेखौ रावबो गाज्रि मोननो नाङा। जोंनि बिटिसिनि मोजांनि थाखायनो निस्सय बिथाङा माखासे आइडिया लानानै बा मोजांनि थाखाय बिथाङा हयथ' बे खामानिखौ मावहैदों। आं दहायनो बुंखाबाय जे बिपिएफआ खुनु धोरोमारि मानसिफोरनि एगेन्स्ट नङा, खुनु जाथि गस्थिनि एगेन्स्ट नङा। दा मा परिस्थितियाव जोङो टिभियाव नुनाय बायदि खृष्टाननि सम्पर्के लिरनाय जादों, बेखौ आं सानो जे बिपिएफखौ धंस' खालामनो एबा हाग्रामा महिलारिखौ धंस' खालामनो, बिनि इमेजखौ गाज्रि खालामनो माखासे मानसिफ्रा षडयन्त्र खालामबाय थादों। हयथ' आरएसएसनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनायाव सोरबा बिथांखौ धंस' खालामनो नागिरनाय मानसिया बाहागो लाफादों आरो जों बयबो बिपिएफनि मानसिफ्रा, बिपिएफ मोजां मोनग्रा आरो दैदेनगिरिफ्रा बयबो मिथिगौ जे हाग्रामा महिलारि बिथाङा। माबायदि मानसिफोरजों रायलायो, बियो अनेस्टलि रायलायो, मानसिफोरखौ बिस्वास खालामो। हयथ' बे स्टिकआव सोरबाया षडयन्त्र खालामनानैनो बेखौ लिरदेरना होदों आरो लिरदेरना होआखैमोनब्ला, बे षडयन्त्र गैयामोनब्ला बे लाइजामा, हम मिनिस्टारनो होनाय लाइजामा माबोरैहाय लोगो लोगो आसामनि मिडिया मानसिफोरनि आखाइ आखाइ बोरै सौफैखो? बेनिफ्राय मोनसे प्रुफ जायो जे जाय मानसिया बेखौ लिरदेरहोदों, बेहा बे कनस्पिरेसिया दंखायोमोन आरो बिपिएफखौ धंस' खालामनो, जोंनि गेजेरावहाय भुल बुजा बुजि लाबोनो थाखायनो बे षडयन्त्रनि खालामनानै उद्देश्यखौ लानानैनो मिडियायाव इमिडियेटलि बेखौ सार्कुलेट खालामनानै होदों। आङो जोंनि रायजो राजाफोरनिसिम आं खावलायो, बेखौ लानानै जेन' भुल बुजा बुजि जाया, जोंनि आफादगिरिनि सायाव भुल बुजिया आरो बिपिएफ पार्टिखौ भुल बुजिया। जोङो जेब्लाबो रायजो राजानि मोजांनि थाखायनो मावलांबाय थागोन। बेखौ ओरैनो मानसिफ्रासो सानदों, नाथाय जों मिथिगौ बिपिएफआव बे रोखोम डिसकासनबो जायाखै, सावरायनाय जायाखै आरो हाग्रामा महिलारिया गाव दानाय, गाव सालायबोनाय बे बिपिएफ हान्जाखौ नागारनानै गुबुन हान्जायाव थांनायनि खुनु मथलबबो गैया आरो जोंनि मिथिनायाव, जोंनि बुजिनायाव बियो बिजेपि जाया। मोनसे आरो माने क्लियार जादों, मानो लोगो हमनो मादों आसलथे? बिजेपि एबा आरएसएसनि नेताफोरजों हाग्रामा महिलारिखौनो बुं, आंखौनो बुं, चन्दन ब्रह्मखौनो बुं, प्रमिला रानी ब्रह्मखौनो बुं, रिहन दैमारिखौनो बुं एबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौनो बुं, आगोलाव एलायन्स गभर्नमेन्ट थानाय समावहाय जोंहा मोजां सम्पर्क दङमोन आरो जों जेब्लानो सुबिदा मोनो, बिटिसिखौ बोरै मोजाङै सालायनो, आसामखौ बोरै मोजाङै सालायनो, बिनि रायज्लायनाया जाफ्लायबाय थायोमोन। दा बिटिसिआव जिहेथु इउपिपिएल सरकारा रायजो राजानि मोजां मावनो हायाखिसै, बेखायनो बे सरकारखौ बोख्लायनानै बिजेपि आरो बिपिएफ एलायन्स खालामनानै गोदानै सरकार दानानै मोजाङै सालायनो आरो ओनसोलाव जौगानायनि हाबा मावनो, बे उद्देश्यखौ लानानैनो बिथाङा निस्सय सावरायनो थांदों। माने गर्जन बिथाङा साननैसो बुंदों, थारमाने बिपिएफआ बिजेपिजों थगायजाबाय, खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम नङा, माने बेयाव आरो गभर्नमेन्ट दानायनि खुनु माबा गैया, थगायबाय थायो, नांगौबा कंग्रेसआव फै होनना बुंदों बिथाङा। थारैनो बिदि थगायमार जादों नामा बिपिएफआ? बिथाङा जिहेथु कंग्रेसनि सासे मावथि, बिजेपिया थांनाय इलेकसनाव जिहेथु जोंजों सहाय सहजगिता होलायाखिसै, आगोलाव एलायन्स 5 बोसोर दंमोनब्लाबो थांनाय इलेकसनाव जोंजों एलायन्स खालामाखिसै, बे खार'नाव निस्सय बिथाङा बेखौनो बुंनो नागिरदों, बिजेपिया जिहेथु बिपिएफजों गैला, बिपिएफआ बिजेपिनि खाथियाव थांबाय थानायनि जुक्ति गैया, बे खोथाखौ बिथाङा निस्सय रायजो राजानि सिगाङाव बुंनो नागिरदों। बियो जोंनि बिपिएफ दोलोनिसो इसु। दा बे इसुखौ मा खालामनाया मोजां, मा रोखोम राजनितिखौ लांनांगोन, बेखौ जोंहा दल दङ आरो बे बिपिएफ दलनि नेताफोरनि गेजेराव बेखौ सावरायलायनानै खालायगोन। दिनैनि दिनाव बिजेपि जानाय एबा कंग्रेस जानाय बिनि बिपिएफआ सावरायाखै, नाथाय जों मिथिगौ जोंनि बिटिसिआव मोजाङै जुदि जौगानायनि खामानि मावनांगौब्ला, जोंनि राजनितिखौ सास्टेन खालामनांगौब्ला जोङो बबेबा मोनसे बिग फर्स, माने बिग पलिटिकेल पार्टिजों जोङो एलायन्सआव थानांगोन एबा जों थाखागोन। दिनैनि दिनाव जों बेखौनो मिथिगौ, जिहेथु जोङो इलेकसनाव जेनबाय, बिपिएफआ कनस्ट्राक्टिभ अपजिसन हिसाबैनो रल लागासिनो दङ आरो बे रलखौ जोङो लालांबाय थागोन। जोंनि बुजिनायाव जिहेथु बिपिएफ नेताफोरनि गेजेराव बे रोखोम सोरबा धोरोमारि बा धोरोमनि एगेन्स्टै बिपिएफआ खुनुदिन बुंबोफेराखै, मावबोफेराखै। हाग्रामाया महिलारि बिथाङा बे 15 बोसोर बिटिसि सालायनायाव खुनु धोरोमारि मानसिफोरनि एगेन्स्टै बुङाखै बा धोरोमनि एगेन्स्टै बुंफेराखै। दिनैनि दिनाव बे रोखोम जानाया निस्सय सोरबाया षडयन्त्र खालामदों आरो बिथांखौ मिसलिड खालामदों। हयथ' महिलारि बिथाङा बे लाइजामाव खृष्टाननि एगेन्स्ट बा खृष्टाननि खोथा जे लिरदों, बेखौ मोजाङै हयथ' बियो मिन्थिनोबो मोनाखै। आं बेखायनो बुंदों। जे षडयन्त्र खालामनानै बेखौ खालामनाय जादों, लिरनाय जादों। आरो बेखायनो सासे हम मिनिस्टारनो होनाय सिटिगा माबोरैहाय मिनिटावनो आवारावनो आसामाव मोनफ्रोमबो मिडियानि मानसिफोरनि आखाइ आखाइ बे स्टिकआ बोरै सफैखो? निस्सय सोरबा सासे बे षडयन्त्रखौनो खालामदोंमोन आरो ओंखायनो लोगो लोगो बियो माने पाब्लिक जादों।